खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बियाम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोरा मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आं दायो क'क्राझारसो दंसै बासुगावखौ आङो नागारनानै आं दायो गोदानै क'क्राझाराव थाफैबाय बाट आं दिनैनि भिडिअ बानायनायनि खारना जाहैबाय कि NLFB नि सायावहाय M.Batha आदाया रिटार्न जे जाफिनदों बिनि माखासे निउसाव नुदों जोङो जे इन्टारभिउ लानायावहाय मोगा-मोगि खालामनायावहाय जों नुनो मोनदों जे बेयावहाय M.Batha आदाया बिटिआर एबा आसामाव फैफिननाय खारना जाहैबाय सिज फायार बेयावहाय बिथांमोना सारेन्डार खालामाखै सिज फायारसो खालामदों जाहैदों बिथांमोना जेब्लासिम बिटिआर एकर्ड खालामनायनि जि दफाफोर बेफोर इमप्लिमेन्ट जाया माने जाजोबा कमप्लिट जाया एकर्डनि जेसेबांखिनि माने लिरनाय दं बेयावहाय एग्रिमेन्ट हिसाबै बेफोर गासिबो जुदि साक्सेसफुल जायागौमानि M.Batha आदामोना NLFB नि टीम एबा NLFB आ सारेन्डार जाया जाहैदों दा बिथांमोननि मोनसे डिमान्ड मिथिबायना बे डिमान्डआनो जाहैबाय बिटिआर एकर्डखौ मोजाङै साक्सेसफुल खालामनांगौ थाबैनो आरो बिथाङा बुंनाय मथेब्ला एक बोसोरानो ला 1 year 2 years बे बोसोरनि गेजेराव जेसेबांखिनि सम लाया मानो बेसेबांहालागै NLFB आ सारेन्डार जाया जेब्ला बिटिआर एकर्डआ साक्सेसफुली जागोन अब्लासो NLFB आ सारेन्डार जागोन आरो हाथियार गथायगोन बिथांमोननि गेजेराव गासै 200 जनसो दं जाहैदों 200 फार्स्ट समावहाय जेब्ला NLFB दादोंमोन बे समावहाय खोनानाय मथे बिथांनि बुंनाय मथे बिथाङा जे बाथ्रा बुंदों बिथांनिफ्राय आं मोनथिना मोननानै बे बाथ्राखौ आं नोंथांनि सिगाङाव बुंनो सानदों 35 सो दं जायोमोन आरो बिनि उनावसो बाङै 200 जाहैबाय मिथिबायना आरो दाख्लै बावैसो NLFB नि सासे सोद्रोमा रुंसारि जाना थांबाय मानि थाखाय रुंसारि जानो गोनां जाखो आसामनि माखासे पुलिसफ्रा क'क्राझारनि पुलिस बिथाङा मख'खादों डाइरेक्टलि बेयावहाय सोरबा आगरवालनो आरो सोरबा SP स' बिथांमोनखौ मोजाङै थानो थाखाय सुख होआखैमोन जाहैदों बिथांमोनखौ खारनो थाखाय मजबुरि खालामदोंमोन खारना बिथांमोननि थाखायनो जाहैदों सुख सान्ति गैया जाहैदों सैमा बायदि अमा बायदि खालामदोंमोन जाहैदों जायनि जाहोनाव M.Batha आदानि टीमा खारनो गोनां जादों आरो गोदान आफाद दानो गोनां जादों मानि थाखाय NLFB आ सारेन्डार जाबाय बे हिसाबै NLFB गोदान दानो गोनां जादों दा बेवहाय बिथाङाबो रोखा मोनसे बाथ्रा बुंबावदों बि सावरायग्रा बिथांखौबो एबा सारखौबो माखासे समावहाय बायदिसिना सनमान गैयै रेसपेक्ट गैयै खालामदोंमोन जाहैदों दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों रायजो राजाफोर NLFB आ दासिमबो सारेन्डार जायाखै आसामनि मन्त्रि एबा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों माखासे खोथा सावरायलायबाय नोंथांमोना निउसाव नुबाय जानांगौ अब्लाबो आं बर' रावजों नोंथांमोननि सिगाङाव थोंजोङै डाइरेक्टलि एक्सप्लेनेसन होनानै आं बे भिडिअखौ बानायनो सानबाय जाहाथे नोंथांमोनाबो जोंनि भिडिअखौ नेबाय थाखायो जानो हागौ बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनो हाबाय स' रायजो राजाफोर आं नोंथांमोननि समाव माखासे बाथ्रा बेखौनो बुंगोन NLFB आ दासिम सारेन्डार जायाखै सिज फायाराव थागोन मिथिबायना जेब्लासिम बिटिआर एकर्डनि दफाफ्रा फिनिश जाया साक्सेसफुलि जाया स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय NLFB नि थांखिखौबो खोनानानै नोंथांमोना मोजां मोनबाय आरो पलिटिकेलनि जेबो इसु गैया होननानै M.Batha आदाया बुंदों नाथाय बिथांनि माने बिथोराव आरो मा दंबावो मा प्लेनिं दंबावो आरो मा खारन दंबावो बेखौ जों दासिमबो रोखायै नुनो मोनाखै दासिमहालागै 23 सुबुंनि NLFB लिस्टखौ जों मोननो मोनदों आं नोंथांमोननि सिगाङाव थांनाय सिगां भिडिअआवनो आं होनानै होखाबाय आरो बेनि गेजेराव दायो आरो माखासे सुबुंफोर बा NLFB नि टीम बिथांमोनाबो फैबावगासिनो दङ माने फैगोन आरो दा जुदि बैफोर बिथांमोननि दाबियानो जाहैबाय बिटिआर एकर्ड साक्सेसफुल जानाय आरो लोगोसे रिहेबिलिटेसननि सायावहाय आरो लोगोसे रन्जन दैमारि सारखौ थाबैनो गहोनांगौ बेखौ बयबो बर' हारिनि सुबुंफोरा लुबैगासिनो दंखायो आरो प्रमद बर' साराबो लुबैगासिनो दङ आरो इभेन गासिबो जोंबो बयबो गासिबो लुबैगासिनो दङ माब्ला गगोन रन्जन दैमारि सारा आरो माब्ला बिथांजों जों मोगा-मोगि खालामनो हागोन बेखौसो जों नेगासिनो दङ जुदि बिथांमोननि आरो दाबिनायजों जुदि थाबैनो आरो गसिनबावोब्लाथ' जै बर' हारिनि जै